जाहैसिगोन बुधबार बजार गाबोन साम' खनगासिनो साम'आनो गैथारा बाल्थिं बैसे मोनखो गैयानो एसेल'थार र' दा नायनो हागोन लोगोफोर र' दसे खनबावनि फख्रियाव दुगैनाया साम' बेपारि जानो नागिरदों साम'आनो गैया मोनलानो ओइ समाव नाला सोमबे बेनोला साम' खनदों जोंहा मोजां जोब्बायसो दा माबायदि ओंखारना बिसिफोरा मोनखायो नालाय देखायद' नै सेरसे मोनबाय खाथियाव देखायोलाय खोन्थादो न' साम'आनो गैथारा साम'आनो ओंखाराखै मोजां जोब्बायसो दा गैथारा नै दासो खनफैदों बाहासो बांसिन बुनायदो Oye, parandala gustava aquilo, mas... Ayo, kali. Macam ni pun nak. Sini. 이거서 진짜 모자란다. गैथारा साम'आनो साम'खौनो मोनला खनसो बाबाय जोङो गोसोम जाजोबखाबाय ने दावराय मानसिफ्रानो Ayo, Maya, padahal Nuria sama orang menteragai. Fैदों लाय लिलिना आयु मासि गोसोम जाखोलाय गोसोम गावसोरखौ खेबाखैनो होमबाबो नुवाखै इसोरखौ जोंखौसो खेबदों जि गोसोम जाखाबाय जों साम' खननायखौ नायग्राफोर नै एफा गुफुर साफायानो थाखुमायोनो नै गरम बोथोरावलाय जिनाय गानाबाने साम' बायग्राया फैबावगोन नामा एफा खस्थ'खौनो होमबा 40 थाखाखा साम' फानग्राया नामलाय लिलि मा एफा खस्थ' खालामनाय जोंबा साम' लांफैगौ नै सासेया मा लांफैदों सोमबे थिंगिनि थाखुमागासिनो थार नैबे सोमबे नैबे सासे थिंगिनि गस्ला गोथां गाननाया सिनायदों नै जि बुरजा मोनबाय मालाय लिलिया आंना गैथारा नै खांख्राइबो दंलायबावोसो मोननै लिलिया बोरै खांख्राइ मोनखोथाय हमनोनो रोङानो नङाबा मानै ने खांख्राइ ओरै माबानो थायो ओरै सिथुमनानै थायो गिदिर साम'आनो नङा बेखौल' लांदो नोङो बे थाइबा हर लांदो साम'आ नागालै नङा बेखौ मोनलाङा गाज्रि जायो इखुनिया थब्ल'बाय अबे गोथाव हालौजोबखाबाय गोदनायानो दे फैनायाव थांनांला जाबाय
होनब्लानो दै थुब्ल'नाय जायो फैदो जाबाय गैला दे बारसोमखा आं भिडिअ बानायनायावनो ना हलाय दावराव औ गावबासो One, two, three. Balik habai. Lihat baik. Kau malah dia buat malah dia. 자 아무나 가능 해 아스만 거 Ibunya mati ayo. Ibu sang ber. Tuh ini cuma ada sisa gendong gue tapi salah. 자 아무나 가능 해 lại Dạ vậy đấy hả em mà lại Câu phải qua thì nhá không ai nào đời chứ. Ai có thủ á. Chiều hà buổi nan ra. Ai ơi con làm gì quên rồi. Đi thật đấy nó không đâu đi cô. Bây giờ anh gì là đừng có chân vào rồi nó không ăn không thì ăn mình đã ai yo ya pun kita pergi lah Ayo, satu kan pada ini kan. 나 사모가 콘खांबाय जोंहा मोनसाबबाय साम'फ्रालाय बेसेबां मोनखो एसे मोनबाय जागासे बेपारि साम' बेपारि फानहैबावनोसैसोनो दा सिंगाव सगाव सोरबा बायनोबा फै बायनोबा कमेन्ट खालाम थाब-थाबनो न'आव बुकिं जाखाबाय ओरैनो न'आव बुकिं जाजोब्बायनो गासिबो गोसोम जाजोबलायबाय ने मानसिफ्रानो काला जालायबाय एसेल'सो नुयो ने लखबा बिमा गाबोन दा थामसो खनैल' होनदां एसे मोनबागौमोन सेरसेयानो जागोन थांलाहाय खननाय लिलि खननायहाय मोना जि खनब्रैसो दसथासो मोनबानो थैयो लायनांलाय गरम मोनदोंबा मोनागोन दुगैनो मेंखाबाय दुगैना फैनोसै दं होनबालाय लांफानोसै दा लुगैबा हरनै गथाम खनबाव बै गेसावसो हनै फैसा लांफैखादो दा लाबा दालाय माहाय लायग्रोनोसै दा होफैबानो जाबाय 10ता 20तासो मोनबानो जोबाय खोनाबाय दोनथ'लांदो इखौ औ लिलिया थाथ' साम'आ गैला माबोरै फाननानै लायखादो आं न' सिङावनो हामबाय थिंख्लिं लायना होलाय थौ आथिं जि गोजान जाखायो फुख्रियाबो दुगैनोसै माबामोनाव केमेरामेन मोननाव